खोनाबाय मा हिसाबाव लांखो नों जेनेबा आंनि नोंनि एड्रेस बर'नो थाखाय बारा गोबाव सम नाङा आंनो आरो नोंखौ सिनायजोबखाग्राबो दङ लांखो मानो नोङो मालाय हिनजावखौ बेखौ बुं दे नों एफा फिसा चेनेलजोंनो आंखौ इसेबां भाइरेल खालामनो नागिरदों नोङो 11K फल'वारल'सो भाइरेल जों खोथा गैया फंबाय आं नोंखौ दहायनो ओइ फंबाय मानो रायलायाखै नों होननानै आं नोंखौ खोनाबाय जुदि बे खाराखै होननानै आंनाव खामानि मावदोंबा आंथ' कन्ट्रेक्टर मानसि रिंखाङासो दायथ' लादों बेखौ नों हा रिंखांखौ खोनासङाखै बे खाराखैनो आंनाव दा खामानि मावगासिनो दं होनबा नों मा खालामगोन देलाय रिंखाङासो दायथ' लादों बे आंनाव खामानि मावगासिनो दा बियो रिंखाङासो गोरोन्थि लादों बेखौ हा बे रिंखाङासो गोरोन्थि हिनजाव लादों बुबाय थाग्रा मानसिया रिंखाङासो गोरोन्थि लादों बेखौ रिंखाङा गोरोन्थि लादों औ दा बे भिडिअखौ आगारना होबाय थादोंबा आं मा खालामगोन दे दा ओमफ्राय बिनि बेखायनोथ' आं जेन'बा हिनजावानो नै बिनि हिनजावानो बुंगोन खोनाबाय बेखायनोथ' आं जेन'बा नोंजों रायलायनो होननानै फन बिनि हरदोंब्रा हिनजावानो नोंखौ जुदि बुंहरगोन खोनाबाय दा औ बेखायनोथ' आं नोंजों रायलायनो होननानै फनखौ हरदोंमोन दा बे लानानै खारदों मादों होननानै बुंहरबाय थादों भिडिअखौ हो आरो खोनाबाय आंथ' कन्ट्रेक्टर मानसि बिसोर बुलायलायबाय थादों बुबाय थादों आं बेलेगाव लाबोनानै फैदों खामानि मावनो आदसा खोनाबाय ओमफ्राय दा बे लाना खारदों होनबाथ' जायाना बियो आं बेलेगाव लाबोनानै आं महिमामोननि रुमाव फैबाय दं र' दसे उनाव दाथ' जेन'बा बेयावथ' आंनि मा दायथ' दं बे रिंखा हगारनो थिनहरदों नोङो रेकर्डखौ खोनासंखाबायबालाय आरो मिथिखाबायना आंथ' कन्ट्रेक्टर मानसि आं बेलेग कम्पानियाव खालामदों सिखोमानानै फैदों ओमफ्राय बेखौथ' बे डाइरेक्ट लाना खारबोदों होनना बुंनो हायाना बे आंखौ दा बेहासो बुंहरदों जेनेबा ओमफ्राय रागा जोंनानै आंनो बुंहरदों आं लाबोबाय होनना बुंहरदों दहाय आङो लाबोबाय आं होनना बुंहरदों आङो दा बेखौनोथ' जेनेबा आं नोंनाव मोजां गाज्रि सोंहरनो होननानै बार बार फन खालामदोंमोन आरो दा नोंथाङा थारमाने नोङा खोनाबाय गेदेर औ थारमाने आं बहुद बिजियाव दंमोन दहाय खोनाबाय आदसा जोङो ओरै लेबारफोर नायनांगौ मानांगौ नै आरो एडभान्स होनायनि टाइम जाबाय जोंहा बेफोरबायदिजों सोलिया माबाया जोंहा बेफोरबायदि मबाइलाव बारा टाइम पास खालामबाय थानो सम गैया आंहा जेन'बा माबाया भिडिअ होननाया नों नङा आरोना जेन'बा मा होनदों बे भिडिअ होननाया नों नङा आरोना दा रिंखा जायखौ बरनाम खोनायाखै खालामदों दा रिंखाङा जेन'बा जाय सेंग्राखौ बरनाम खालामदों बे नों नङा आरोना ओमफ्राय दा बे रिंखाङा दा दहाय ओंखारलांबाय होनना बुंदों बेखौ आङो ओंखारलांहोबायसो थादों बे जेनेबा बिसोर आंनाव फैनाया बारा गोबाव जायाखै आंनाव खामानि मावनो फैनाया खोब जादों सानबा खामानि मावनानै मावबाय बिसोरो आदसा सानबेयावनो बिसोरो जिबायदि एक्टिं देखायदों तामिलनाडुआव 1000 जन फैयो 1000 जन खामानि मावनो थाङो 1000 जन सोरबा हौवाजों खारो नाथाय बेफोरो आंखौ दा भिडिअ नुनानै नोगोद जोंखांदों आरोना आङो दा जेनेबा नोंथां बेयावथ' जेबो आंनिथ' दाय गैयाना जेनेबा दा नों बिनि न'खरनि काहिनिखौ मिथिजोबो आंनो दानि खिथाजोब्बाय नै महिमायाबो बेथ' नोंनि बिसयबो खिथाबाय गासैनि बिसयबो खिथाबाय आंबो दा जुदि भिडिअआ डिलिट जायाबा ना आं पार्सनेल लागोन खोनाबाय बे भिडिअखौ पार्सनेल लानो माने नोंलाय आंनि सायाव माबा खालाम एक्सन लाना मा जानो नोङो रिंखांखौ बुंहर दा नोंहा नों महिमाजों रायलायनो मोनबा मा भिडिअ डिलिट खालामनो हागोन ना महिमा दा रिंखाङासो हगारनो थिनदों नालाय रिंखांनिसो पारमिसन नांगोन आं रिंखांनि फेसबुक आइडि सेस आं लगिन खालामजोब्बाय दा जेनेबा फेसबुकाव हगारदोंबाबो सेस आं लगिन खालामजोबखाबाय दा जेनेबा रिंखाङा बेखौ गिनाङा बिनिफ्राय आपलड जाया रिंखाङा जुदि ओमफ्राय नोंनिफ्राय आपलड जादों नामा बियो भिडिअआ औ भिडिअ नोंनि आंनिफ्राय आपलड चेनेलनिफ्राय जादों आंखौ आगान थिनहरबाय नालाय आं हगारबाय आंनो नङा रिंखांनि फेसबुक इन्सटाग्राम सेस आं लगिन खालामजोबखाबाय नङा जेनेबा नै रागा जोंनानै दहाय बाथ्राया ओरैबायदि नों खोनासंनाय जेनेबा भिडिअखौ आगारनो थिननायनि सिगां जों गोबां भिडिअखौ आगारनाङा आरो बे महिमाजों रायलायनो हागोन नै महिमानि रुमाव फैबाय आङो जोङो गोबां खोथा सोङोथ' भिडिअखौ आगारनायनि सिगां आंहा सम गैयामोन महिमाजों रायलायनो दा बेयाव जेनेबा आङो रिंखांखौहाय उल्टां फाल्टां सोंबाय थाखादों भिडिअखौ मानो आगारनो होननानै बे बार बार फन खालामबाय थादों आंखौ नैयावसो आं माने बे भिडिअखौ हगारगोन ओमफ्राय दा नोंसोरो जेनेबा रिंखांखौ बुंहरबानो जाबाय भिडिअखौ दाननो थिननानै भिडिअ रिंखाङा जिथु दाबो दाननो थिनहरबानो आं दाबो दानगोन आरो औ हेल' मा रिंखाङा भिडिअ आगारनो होदों ओमफ्राय भिडिअखौथ' आगारबाय आङो दहाय रायलायहरनो होननानै एथ'ग्राब फन खालामबाय हमासै नोंसोरो ओमफ्राय दा नोंसोर रिंखांखौ बुंहर जेनेबा भिडिअखौ दाननो थिननानै रिंखाङा बुंहरबानो आं दाबो दानो आरो रिंखाङा भिडिअखौ दाननो थिनहरबा दाननांगौब्ला बे रिंखाङा दाननो थिनहरबानो दाननो हायो आं भिडिअखौ दा रिंखाङा जेनेबा दाननो मोना जेब्लायबो होनना बुंहरदों नालाय दानना भिडिअ आं बेंगलरावसो दंफैयोना बेंगलरावसो खामानि माव बेथ' भिडिअखौ जेब्लायबो दाननो मोना होनना बुंहरदों ओमफ्राय दा नोंसोर जेनेबा बुंहरबानो जाबाय रिंखांखौ भिडिअखौ दाननो थिनहर गोख्रैनो आं खामानिसो मावफैदों होनना बुंहरबानो जाबाय दा रिंखाङा जिथु दाननो थिनबानो आं दानगोन आरो थारमाने हगारनो थिनग्रानिफ्रायसो जोङो फुल माबाखौ लाग्रोयो नालाय रिक्सखौ जोंथ' जानला मोनला डाइरेक्ट हगारनो हायाना रावबो रिक्स लायाबा खोनादों
महिमाया हेलौ